लोगोफोर नै जोंहा दिनै एसे पार्टि जानो नागिरदों नै जोंना हटेलसो दङ ओरैजा दङ आरोखि ना जोङो पार्टि जानो नागिरदों सोर सोर दङ आजा माबा थाबायलै होनबा ओरैनो हरदो आजा बर' नायलांबाय थादो लोगोफोर सोर सोर दङ नै आजा नायलायसै ट्रेन लादों ने मोजां ना गेलेनो ट्रेना ट्रेनजों गेलेदो नै आरो संगासिनो लोगोफोर नै मा मा संदों नै पापर एसे खाथियाव बोनांखानांसै आरो मा संदों आजा आजा दावराव खोबायखौलै खोमा खोमथेलायनानै दावराव मोनो ने जगास खालामगोन नामा आजायालाय नै योगा खालामदोंलै नै बिबियालाय माथो बाम जाबायसो बिबिया लोगोफ्रा गेलेदो या बाम जागासिनो आरो नै मानसिया मामा लोगोफोर जादों नै लास्ट पार्टि आरोना आरो बिथाङा दिनै पार्टि होदों गोग्गोमनो ओमफ्राय बेखौनो पार्टि जानो थाखाय जों रेडि थाथारसै आरो जों जिरायदो आबा आबो खाथि आमा एसे जादा जिराय जाबाय जिराय इयावनो जिराय हाम जेबो नङा एला दैया बथलावनो दङ ना मेरला दङ इयाव मा संदोंमोन जानाया जाहांसिगोन लोगोफोर नै मोनसिगोन आरोखि नै रेडि खालामहांगासिनो दासान्दि आरो बथल दंबावसै ओंखाम होफै ओंखाम नांगौ खोमा ओंखाम होफै ओंखाम होफै बेदर जायै मानसिनिसोला बेदर जायै मानसि गोजालै बिसोरो ने आजा जोंहा जानांगौलै ने आजा बेदर जायै गोजा गुदुं जाबाय Aja lah aja. Ini kan apa? Am di kamsek, deh, itu naik. Ma. Itu naik betul. ओरैनो नायक जोंबो थादों बिसोरो जाबाय मिनिस्टार फैबा नायनाय बायदि
नै ओरैजाय नाय फट'ग्राफारफ्रा नै नै लोगोफोर जोंनिया गोदोनि ना लास्ट पार्टि आरोखि ना नोंथांमोना नायदो बेयाव नायलांबाय था फटक साफाय जानायनि ना नै बे दंबावोसो गोथाव गोथावनो कहाँ दौड़ रहे हो क्या खेल रहा है ये देखो दीप्तन क्या कर रहे हो देखा जिम कर रहा हूँ ये जिम स्कूल है मेरा देखो दीप्तन जिम कर रहा है और ये देखो दिव्या अभी फुल एक्सरसाइज कर रहा है तुम लोग थक जाएगा अभी और मैं एक हाथ से ऐसे कर सकता हूँ योगा कर रहा है योगा रुको मैं भी कर सकता हूँ ये करूँगा नेक्स्ट स्टाइल दिखा ऐसे देखा दे इसराबो गेलेगासिनो नै गथ' माइखा गेलेसोदों आजायाबो बार खोलो खोलो बारथारदों लोगोफोर नै ग्राउन्डआव दंफैयो एसे फिसा फिसौफोरखौ एसे बार जानो लाबोदों नै हिन्जाव माखायाबो जिरायनानै दं बार जादों